बिमा नों मानो खारखो रं नाम्बारजों मानो खारखो नोंखौथ' आं बारा रायाखैमोन बे रं नाम्बारजों रायलायबाय थानायनिल'सो एसेल' बुंदोंमोन आङो नों बांगालजों खारखो ना जुंगालजों खारखो एफा मोजां मोजां गथ'फोर थासेयाव मानो खारखो फैफिनदो नों बिमा लेंहरफिनदो फिसाफ्राबो बिमाखौ मामि फैफिनदो बहा थांखो नों औ फैफिनथारदो नै गथ'फ्राबो नोंखौ नागिरगासिनो दं बिमा नों जेरावखि खारा मानो माला माबार फैफिनथारदो नों जेरावखि थाङा मानो हा नोंथांनि बिसियालाय मानो खारामोन माबालै बे मोनायाव रं नाम्बारजों रायलायबाय थानायनि आं एसेल'सो रायदोंमोन दा बे रायनायखौनो दुखु मोननानै खारबाय आरो दा लेंहरफिनदो नोंसोरबो मामि फैफिनदो बहा खारखो औ दा नोंथाङा मा बुंनो सानो आं बेखौनो बुंनो सानो दा रायजोफोरखौ बे हिनजावफोरनो गिदिर आरो लाबदां मबाइलखौ दाहोसै बिसोरो रं नाम्बारजोंसो रायलायो आरो बारा उन्दै बैसोआव हाबा दाहोसै उन्दै बैसोआव हाबा होयोब्ला सासे सानै गथ' जानायनि उनावनो बेलेगजों रं नाम्बार जानानै खारफिनो बेखायनो एसे जखानि बैसो जाबासो एबा गिदिर बैसो जाबासो बिसोरखौ जुलि होनांगौ आरो थाबनो बुरजा गथ' खांहोनांगौ होमबासो रं नाम्बारजों खारनाय नङा बिमा नों फैफिनदो माबार नै मोजां फिसाखौ मानो गारना खारखो फिसाफ्राबो खेबसे लेंहरस्राबावदोलै फैफिनदो आयै बहा थांखो